बाजै हाफां बैसागु बोथोराव बाहांग्रिहां मानो जाबायदों खारहां बारहां ना आंजोंसो खारफाहां खारफाहांलै बाजै खारफाहां खारफाहां फाग्लासोहाय बियो ना आंखौसो दोनखारहां माहांलै बाजै दोनखारहां माहां ओइ बाजै हाफां बैसागु बोथोराव बाहांग्रिहां मानो जाबायदों खारहां बारहां ना आंजोंसो खारफाहां खारफाहांलै बाजै खारफाहां खारफाहां ना आंखौसो दोनखारहां माहांलै बाजै दोनखारहां माहां बेसेबां होनदों आं मोननैखौ मोनसे लानोसैलै 20 थाखा सेन्देलानो गैखालामोन आंहा नैखौ लांसैलां लांदो दे हा गबायलै बिनिफ्राय दोरोनानै थाब दस्रायाव थांनांसिगोन होलांदोलै थाइस्रायनि दंबा ओंखाम मोनजायैया गोबाव जाथारबाय बिमा बिफा रावबो गैया आंहा होलांदोलै थाइस्रायनि दंबा ओंखाम उखैनाय हामथारला आंहा सिख्लाफोर होलांदोलै थाइस्रायनि दंबा ओंखाम मोनजायैया गोबाव जाथारबाय होलांदोलै होलांदो येट माथो थाइसेल' एथ'बां जोंलायना ड्रेस गाननानै बिदि थाइसेल' लाना बेराय नामाब्रा नोंसिनावबो गैयाबा फैदोलै ज' जिरायना मागिनोसै गथ' नों बिबायारि ना सिख्लाफोरजों होग्रा नोंखौ हाब हरि बे साननै सानथामाव माथो हटेलाव ओंखाम जाफैथाराखै बहा थाङामोन नोंलाय मोनसेल' बिजनेसखौ मावनो बानानै गुबुन मोनसे बिजनेसाव आगान सुरदोंमोन मोनसेल' बिजनेसजों बोरै सोलिनोब्रा मा आदै आगोलनि बाखिफोरखौ नांगौ नामा सिदा सिदि बुंबा जायोना हरि आदै जुथा खावनानै बुजानानै गुबुनाव खालामनांदों होननानै नों मोजां जानो सोलोंदोब्रा हरि आदै बिदि बुंनो नाङालै आदै गावबागाव खामानि मावनायनि मोनफा मोनफा स्टाइल थायोना आंना आथिङानो गैया ना आखायानो गैया हरि नोंजोंलाय सोर हानो हरि आं नोंखौ बबेबा गोजानावसो थांबाय नंदों र' आं नोंनो गाइखेर दोनदों आं लायनि एसे सोलायदोब्रा हरि नङाबा नों माब्लाबा बुथारजागोनसो न' लोंदो गाइखेरा थोद आं दाना गाइखेर लोंग्रा गथ' नंलालै आंनाव मा जोबनो सिखाव खावनानै बुजालाबाय थानो नाङा हरि आंखौ सिखाव खावनानैल' मोनजायो नंखौना माखो नोंसोरलाय दार मासदिनि हरि बेरे फुंजानि बे उन्दैफ्रालाय सोरथो जाखो आदै आं बे गथ'फोरखौ सिनाया जेब्ला आं मन्दिरनिफ्राय सिखारनानै फैयो अब्ला आं सासे गथ' गाबबाय थानाय मोनो लोगोआव रावबो गैयैलाय आं बे गथ'खौ ओंखांनानै लानानै फैयो आरो लामा ससेयाव सासे गथ'आ बिमा गोमाजानानै गाबबोबाय थादोंमोन बे गथ'आबो गावनि न' आरो बिमा बिफाखौ खोन्थानो रोङाखै राहा गैयैयाव आं सानैखौबो लानानै फैबाय हाब मा सुरेट राव जाखो बेलाय आदै नोंनो बुंदो ना आं मा खालामनांगौ हाब बेरे फुंजानि दा मा मोनबावनांगौ श्रेयाय औ बे मैयानि ओंखाम गोजांखौ लाना फैथां औ जागोन आफा थां हरि बे गथ'खौ बेयाव जिरायहैदो ओंखाम एसे एसे जाहोहैथां हाब मा जाबावनांगौ बे गथ'फोरजों दे सनाफोर ओंखाम गोजाखौनो जादो दे श्रेयाय बे गाइखेर दोननायखौ लाना फै जागोन आफा
हरि गाइखेरखौ लोंहोदो आं नोंनो दोनदोंमोन हरि नों बे गथ'फोरखौ बबेबा आश्रमाव दोनहैदो नङाबा सोरबा माहाजोननो खांनो हरदो आं बे सानै गथ'खौ मा खालामबावनांगौ जाखो आं बे सानै गथ'खौ सोरनोबा रायलायनानैबाबो हरफानांसिगोन आगैमोन फै आंजों खामानिफ्रा मोजाङै सोलिगासिनो दं ना सार दे अन्नानै बे गथ'फोरखौ खामानियाव लाखिदो हाब बे गथ'फ्रा बबे खामानियाव हामनो आंनोथ' हामनाय नङा नोङो दस्रासिं जासिनो थां औ देलाय बुंलाय आदै अन्नानै बे गथ'फोरखौ खामानियाव लाखिदो नाङा बे उन्दै मानसिखौलाय मा खामानियाव उदायनो बेलाय थां नोंसोर बेयावनो थादो आं नोंसोरखौ लांफानो हाला सोरजों थांफादो नोंसोर आदा नों जोंखौ गारनानै थांबा जों बबाव थानो आदा नों जोंखौ दा गालां अजय कृष्णा माथो न'आव गैया बिसोरलाय अजय कृष्णा स्कुलनि टाइम जालायलांबाय बहा थांखो बिसोरलाय नाङासै ये सालाफ्रा बावसो दं स्कुलाव थांनो नागिरनाया नोंसोर बावसो दं जों स्कुलाव थाङा मा स्कुलाव थाङाबा मा खालामबाय थागोन नोंसोरलाय दा जों दिनै स्कुलाव थाङा मानसिफोरा लेबाय थायो बिदि नङालै आगैमोन अब्लाबो फरायनायखौ गारनाङा मानसिफ्रालाय जंखायखायोना होनबाबो थाङा जों थाङा बिदि नङा थांनांगौथ' हामा फै कृष्ण फैदा स्कुलाव थांसै फैद' गोख्रै जों थाङा सबसबै थाङाल' नोंसोर गोख्रै फै जों थाङा होनखाबाय मानो थाङा बेलाय आरो मानो खारगौ र' नोंसोरखौ
माने अजय कृष्णा खालामलायबा अफिस टाइम जाबाय आंहा खामा रेडि बानायहैद' घरि बायनानै लाबोलाबो होनो आङो सब समाय मालाय होसोलायनायखौ नुबाल' आंखौ बागदाव होयो फै बावलायलाङोलै मानो घरि नांबारगौ आंलाय बिसोर होसोलायबानो मिन्थिखायो अफिस टाइमखौ आरो ससे गाखोबावदों नोंसोरो ओंखारबाबो ओंखार इहनै फैगौ साराबा ओंखार साराबा मानसिफोर दाबो उन्दैनि आखलखौ गाराखै नामा बिसोरलाय सबसे मावखौ नायबाथाय होसलायबाय थायो जानोलै जानो बे देरनानै बिसोर लाजिनो रोङासै नामाब्रा नों बाजि लाबाबा जों ओंखारा आदा नों बाजि लादो बाजै आदा जों देरखाबायथ' सामफ्रामबो जोंखौ बिदि होसोबाय थानो नांला जों देरखाबायना आदा जोंखौ दा बुसै दे देराखै दासो थुमै सिरिदों गोख्रै ओंखार नों गबासो जों ओंखारगोन बुला दे बुला ओंखारदोल' दे ओइ कृष्णा थौ ओंखारसै थौ आं नोंसोरखौसो हाबा होनायनि खोथा सानदों आरो आंनि हाबानिसो खोथा रायलायदों बुजानोसो गिदों गाहरबाय नै दिनैनिफ्राय बुला आं नोंसोरखौ आं लाग्रा नोंसोर सानैनि गेजेराव जायखिया सासेनिसो होग्रोगोन आङो जों लायाथ' आदा नोंसोर लाग्रोनांगोन खोनादोंना जों लाया आं लाग्रा नों नङाबा नोंसोर लागोन जों लाया बेनफार दामनानै लाबोदो फंबायफोर हिन्जाव गोदानखौ बेनफार दामनानै लाबोदो फंबायफोर हिन्जाव गोदानखौ हाबा खालामना लाबोदो बाजैखौ जोंनि नखरा हाबा खालामना लाबोदो बाजैखौ जोंनि नखरा जाबाय दे फंबायफोर बुंनायखौ मानिदो आंनोथ' नोंसोरनि देरसिन बिदा जाबाय दे फंबायफोर बुंनायखौ मानिदो आंनोथ' नोंसोरनि देरसिन बिदा जाबाय दे आदा हाखु दा खालाम गोरलैयैनो दङना जोंनि बैसोआ जाबाय दे आदा हाखु दा खालाम गोरलैयैनो दङना जोंनि बैसोआ गुबुननि संसारखौ नायनानै सोलोंदो फंबायफोर नोंसोरबो इयुन संसार गुबुननि संसारखौ नायनानै सोलोंदो फंबायफोर नोंसोरबो इयुन संसार माखौथो एसेबां जिंगासियो आदा फंबायना दानो जों जुलि लाया माखौथो एसेबां जिंगासियो आदा फंबायना दानो जों जुलि लाया थानायावनो खाबुखौ लाखादो बुंखाबाय नोंसोरखौ रोखा
हमथानायावनो खाबुखौ लाखादो बुंखाबाय नोंसोरखौ रोखा रोखा जाबाय दे आदा हाखु दाखु दा खालाम गोरलैयैनो दङना जोंनि बैसोआ जाबाय दे आदा हाखु दाखु दा खालाम गोरलैयैनो दङना जोंनि बैसोआ बेनफार दामनानै लाबोदो फंबायफोर हिन्जाव गोदानखौ बेनफार दामनानै लाबोदो फंबायफोर हिन्जाव गोदानखौ हाबा खालामना लाबोदो बाजैखौ जोंनि नखरा हाबा खालामना लाबोदो बाजैखौ